दा खोथाया जाहैबाय बेफोरबायदि गोबां स्टेजआव माबा माबि लेक्सार होनानै जों गोबां होसो जाबाय दा बेनिखायनो बेफोरबायदि लेक्सार होनायखौ गारथारबायमोन रायजो नोंथांमोन गारथारबायमोन आरो गारबाबो नोंथांमोन बायदि समायना समायनाखौ नुवा नालाय दा न'आव थायोबा नोंथांमोन बायदि समायना समायना नुनाय नङामोन दा फैबाय नालाय नुबाय गोजोननाय जानो हागौ आंखौ गोजोनाखै गासिबो गोजोनदों बुंनो हाया बरिया जियानो जाबाय नोंथांमोन बेफोरबायदि फुटबल गेलेनायाव आंहा मोनसे गिदिर जारिमिन दंलै बेखायनो बे फुटबल आं फैनो बायो दुखु मोनो माने आफाया सानैल' फिसाज्ला खांदों आंजों आरो फंबाय सासे दंमोन आफाया ओरैबायदि बल गेलेयोमोन बल गेलेनायाव खामानि दामानि गासैखौबो गारजोबनानै एकदम फुंनिफ्रायनो जायगायाव मोनहैखायोमोन आंखौबो सानफ्रामबो बल गेलेनायाव लांफायो ओमफ्राय फिसाज्ला उन्दैखौबो लांफाबाय बिदिनो टाइम जाबाय गेलेबाय आंखौ एसे सिगाङाव फज'ना लादों फिसाज्लाखौ एसे आगदाजों फज'ना लादों ओरै बिफाया आफाया ओरै गसंना नायगासिनो दं देनजार बल गेलेग्रा नांगौ दाना नायबाय दं बलखौ लांबाय दं गल सोनानै जादों गल सोनानै गल जोबानो गल दुम जाबाय फिसाज्लाया बेयावनो गोलाव जाथारदों दा बेखायनो फंबायखौ गोसोखांबाय थायो बेफोरबायदि बल खेला नुबानो दा बेखायनो बल खेलायाव फैनो जोबोद दुखु मोनो जियानो जाबाय नोंथांमोन जोंहा टाइमाबो जाबाय जानांगौ आरो बेफोरबायदि लेक्सार होनो टाइमाबो गैला खेलायाबो जासिगोन बेफोरबायदि रंजालायनो गोबां सम मोनगोन जियानो जा मेथाइ खनमोन आंबो दा दामग्रा देग्राबो गैया जाहैबाय आसा थाबाय दा दामग्रा देग्रा गैयाबाबो खननोसै दा नोंथांमोना बिग्राय गौतम सिलिखामोननि खोनाबाय थानाय मेथाइ खोनासंनो ना खोनाफेरै मेथाइ खोनासंनो खोनाफेरि दामग्रा थानायाव मोजां जियानो जा मेथाइखौ आङो लिरदों ओमफ्राय सुरखौ जाबोथां फैलाया होदों सुरखौ गैया सुराव बिराद मोजां नङा फैलाया दा खननो मोजां खाथार दा खननोसै जाय मेथाइखौ नोंथांमोना दिनैसिमबो खोनाफेराखै हालौ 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 एक सावनायसि मोजां होबाय फाला नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनादों खोनाफेरि होनबाय नालाय खोनाफेरि मेथाइ खोनाफेरनायबासो खोनाफेरनाय होनगोन जियानो जाबाय नोंथांमोन लोगो मोनना मोजां मोनलायदों दा बिथां फैलायाबो बेफोरबायदि जानला मानला लेक्सार होनायखौ गारबाय गारनायनिबो जाहोन दङ माने फिसाला दा इयो बुंगौमोन नैयाव फैनानैबा आं हाबा जायाखै मेन्डेलाइस जाबायमोन देनजार सुलथुखा नोंनियावसो दं देनजार सुलथुक फैनानै आंखौ नुबाय मेन्डेला हाबा जाबायलै आंसो जायाखै गथांसो जाबायमोन हाबा जाबाय दा जि लेक्सार होनायखौ एसे गारनायनिबो जाहोन दं माने फिसाज्लाया बरमायाव फरायो दानिया दाख्लैबावै न'आव थांफिनदों न'आव थांफिननानै आंखौ बुंदों फैला बिथाङा नोंथां आंना फिसाज्लाया कलेज गारनानै न'आव फैबायलै मा जाखो माबालै लोगोफ्रा जोबोद एदावबाय थायो होनजाबाय माबायदि एदावग्रा सोंना लाबाय आङो माने फिसाज्लाखौ जंखायबाय थायो जाहैबाय माबायदि लोगोफ्रा फै ला माने फैला फिसायानो बाजिबाय माबा एदावबाय थायोब्रा आरो खायसे ओरै खालामो फैलांनो जाबाय फिसायाथ' लाजिनानै न'आव फैसिगारबाय दा ओमफ्राय आंबो बाथ्रा जानो र' बैसोर लोगोफोरनि बिमा बिफा नामा आंनो खोन्थानाय जाबाय ओमफ्राय फिसालानो फोरोंना होबाय आङो फैलानि फिसालानोबो थांबाय दाना सासेखौ नुहरनानै फैलानि फिसायाबो देनजार खोन्थिबाय आरो बिथांनि बिफानि नामा जाहैबाय सुबास साल सुबारालाय आंनि आफाद नांगौलै बोरै मिथिगोन जाबाय
इसे लाजिग्रा जाबाय दायो गावग्रायाबो आरो सासेखौ नुबाय दा ओरै थाबाय इसानि बिफां नामा गेद्दा हाब आफाद नामखौलाय बोरै मिथिग्रा बिलाय आरो सासेखौ नुबाय खोनथिबाय थायो बिसा बिफां नामा जाहैबाय नारखो जाहैबाय खसागोन नालाय बारा थगायाखै फिलियास थगायो जियानो जादोंमोन जोबोद गोजोननाय मोन्दों आसा खालामगोन जोंनि डाइरेक्ट बुङाबाबो गाज्रि मोनगोन जोंनिया देरहाथों फाइनालाव थांथों फाइनालाव देरहा गामियाल' मा गाज्रि मोननांगौलै देरहाथों गोजोननाय थाबाय जय बर' हारि